FIR nani phayo sini Jotono ko sini baithimani bagi FIR nani phaimani sini sarjongmo nara khai exercise no isi copy boro hoka boro todonto khainani ni sawo sarjong inquiry khainani ni sawo bisro lenai mas der mas rong nangnai ni sawo Tapan debrama kami sini para hingga mande depcoron hingga Tapan debrama ni hingga bijom dar para ani bumung ke lorita debrama ta pura sung phaimani gangkai norok onek sekang nukana 5 tarik thanai busubaro sini manai munung bwsairok bai je golmalung laioi bosangko sak sitchaoi bwsairok ni jala bai sitchaoi thikya aboni tei sung tini rada puro FIR khaina phaimani hingkai FIR ro sung sarfang kahmko kok salakya tamni tei nglaimani abo tei abo hingkai jemon a khoroksa burini tei je omahai golmalung laiman tei जों बरंनो सुस्थ तदन्त नायदिनाय सारसंनो रिक्वेस्ट खायो बरक संनो साका गोसों बरनो संका पोस्टमर्टम रिपोर्ट मा याथा पन्द बरक ठीक कामखौ साइमियान साव गोसों बरंनो तारतारि खायदिन सायरका याव माहारक सावनो जों FIR याफार कलांखा सारजों रिसिभ खालायखया गोसों खायै ताबो अंख दरबका तपनो जखन ते लोको FIR खलाययांक नरक तम बहाय तपनो बरक तो 1.5 मास समयरो सारजों तो जों बरंनो सायकलांजा 1.5 मास तबो नांगिया दिगो अरादा पुरबाय आमो तो बिस चालाया 1.5 किलोमीटर सिंगानो गाबो समबा बरक इमिडिएट दियाबो 5-10 मिनिट बिसिं सामखाय मानो टोटली ताबो आजागाबो ओ पोस्टमर्टम रिपोर्ट नि अनुसारे बरक आबो सामखायने हिनसाव गोसों बरंनो सायरजा हाबनो संनो 7 ताका बिसिं रिपोर्ट दोना नों थंनि FIR खलाययांक नरक तम बहाय स्टेप FIR खायांका जों फायनाय जों तो बिखौ बुंजा बरक जुदि जों 7 तानि बिसिं कोन कक थाया कोन जोंनो जानो खयांगाय जों बरंनो सोंहनाय सोंमानि बिसिङाव जों वान शट लायो सिनि पारानि बरक बायखे बरक बायसा मालाय फैनायसिन आनि सिमुं समीर देबरमा कयजन मते FIR खलायजाक नाय जों तरक अर सुदो बोमा बाय जे तपन देबरमानि बुंनि सिं सुले खायो गा ओ जे जों जालुं खालाय तंनाय आब्रै बिन बुं किसार अंक खायजाक मेंशन खायजाक तारतारि बरनो इमिडिएटलि फाबात नुतगै आबनि सांकन ना नोंथां सास्ति जों तिनि रादाफोराव फायमानि हिंखाय जे तपन देबरमानि जे सेकां जे मुनुं देबरमा थैमानि बेनि बुमुंगै जों FIR रेन फायलायमानि सारसंनि मुंगै FIR खलायखेनरो जों ताक्स जरते हिंखाय तपन देबरमा हंगाय बुमा हंगाय ओ जे ममता देबरमा जे बर FIR सलितमनि बनि बुमुंगै खरकटाम बुमुंगै जों FIR रो खायखा खरकटाम बुमुंगै ओ बोरै दाबो ताइ खरकसा खाफायो माने बिनि बतंग आ ममता देबरमा हिंजाना जखन ते बर नरकनो बुसु जरा समय रखा बरक सार संगे साव 1.5 मास जति जों नायने साव अंक जों बसाकाम नंग बाय रादापुर बाय बंगाम बिनांजम द बिहि चालिया 2 मिनिट लामा से नर सारन बिसिं पन खायमानब्ला सारन सामाने हिंगा बरक साव खायमान हाय बर जों आबो जों आइन मते जों खायनाय जों तदन्त नायनाय बरक उनको खायनाय इनक्वायरि खायनाय साव द ठीक सामुंनो जखन ते बरक बार जना हैया ग्राक माजरा हाय को रोमनानि कुनु स्टेप ना हैया अंक नरक बुसकांग तम बबो हाय स्टेप ना हनाय बंग बसकांग जदि न जों कराक माजरा नाय बरक ताबो एक्शन जदि ना हैया अंक बरक जे टाइम मते जे दिमानि मते जे बरक खायलिया अंक जों आदे तो फायमालाय फायनाय तांगिया आवन पर जों वान सगै खायनाय खूब कराक न खायनांगौ माजरा नानान बगे नरकनि वान सुमुंले इ तपन सोनो दा जागावो माने माजरा कतरन खना ताम बबो हाय नं ताबो चिनि वान सुक माने हिंका बरक आरो तपन बतंग हिंकाते ओ जे बुरै ममता देबरमा हिंस माने बरक अर संजरा बुरै गसार हाबि फायसे बंग माहता गट नांगुइ ओ माहाय ना खालाय बरकनि दारातै न बंगनि दारातै बंग दारातै न ममता दारातै न ओ माहाय ताबो ओ मुनुं देबरमा बिथिसाय एसेसाय थैना खालाय नरक ताबो जे FIR नि मुंगै जे अर टिसा जाकमानि बुमुं बरकनो नोंतां बबो हाय कक रिप्लाय नाय बंग नय को ताबो ओ तपन देबरमा बाय ओ ममता देबरमा बरक सोशल मीडिया फाय नुक जागै क्लियर खेलु करना सानांथो ओमा नरक बाथक तंगिया हने जों बाथाक तंगिया खायनाय तो खायनाय खायनाय रम यासा नि सिनेमु आनि सिनेमु का बिश्वजित देबरमा नोंके ताम खलाय जे ओको मुनुं देबरमानि ताम खलाय आं मुनुं देबरमा बिन कुमै आसुतना आसो गामि हिंके आनि गामि हिंके खय हात काटा